हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै फरायहोबाय। दिनै भिडिअ बहुद गुसुं ओरैनो मैया बानायनाय थालिया रोसि जानायखौ दिन्थिगोन आरो गोदै जादों जायाखै बेखौ खिथागोन आरो बेखिनिल' भिडिअ दिनैया बारा गोलाव जेबो गैया। मैयाल'सो बानायदोंमोन ना जुमाया नैया जाबायनोखा रोसि जाजोब्बाय नैया। दैखौ सिरन लाहैनि मारै गोदै जादों ना मा जादों। Muria modem dulu. Lên này đấy này. Man, gede kak. Gue lihat tuh ada. Ang leng ini paling naik nada mari gede nama nanda warna ini sih ke. Si pura gede terus ada.